नीलाचल रामसियारिनि बिसि पुर्णिमा रामसियारिया थांनाय 15 फेब्रुवारिनिफ्राय खारखोमानानै दं। बर' समाजाव हाबा जाखानाय हिन्जाव खारनाया गोदान बाथ्रा नंलिया। हाबा जाखानाय सोरनिबा हिन्जावा खारनाय बर' समाजाव गोदान हारिमुनि महर लादों। बाक्सानि आटियाबारि आउटपस्टनि सिङाव थानाय सुतियापारा गामिनि नीलाचल रामसियारिनि बिसि पुर्णिमा रामसियारिया थांनाय 15 फेब्रुवारिनिफ्राय खारखोमानानै दं। पुर्णिमा रामसियारिया गावनि 2 बोसोरनि उन्दै गथ'साखौ लानानै खारखोमानानै दं। जाय समनिफ्राय खारखोमादों गावनि मबाइलखौ अफ खालामनानै लादों पुर्णिमा रामसियारिया। रायजो राजा नोंथांमोना बहाबा नुसनोब्ला हमना दोननानै 8099022241 नम्बरनि गेजेरजों न'खरनिसिम फोरमायनो खावलायदों। मा मुं नोंनिया? नीलाचल रामसियारि। बिसिनिया? पुर्णिमा रामसियारि। गामिया? गामिया आइथाबारि। मा जादों न'खराव? आंनिया गथ'बो गैया हिन्जावाबो गैया। बृहस्पतिबार मोनानिफ्रायनो 5टा बाजारनिफ्राय। बहाबा थांनानै दंहैयो सानो ना सोरजोंबा खारफालांनाय सन्देह? बेखौथ' दा एख' बुंनो हाया। दाख्लै आङो सानब्रै सानबासो जाबाय मेसेज गेलेनायाव हमना मोन्दोंमोन आरो बेयाव आं एसे बुंदोंमोन बेखौ। बेनिफ्राय आरो मोजांबो जाफिनदोंमोन। बेनिफ्राय नै दाख्लै बृहस्पतिबार मोनानिफ्राय मानसिया 5टा बाजारनिफ्राय गैया आरो। बहाबाफोर खौरां लादों नामा? खौराङाथ' नागिरनाया न'खर इजा न'आवबो नायबाय गैया। इजा आरो बिदा फंबायफोरनियावबो नायबाय गैया। बिब'नियावबो नागिरबाय गैया। बिमादैफोरनियावबो नागिरबाय गैया। रावनियावबो गैया। मा बुङो दा नोंथाङा? आंनिया इनो सोरबाफोर नुबाय बायोबा खबर हर। हमना दोननानै। माब्रै खबर हरनांगौ? आं मबाइलनि कन्टेक्ट नाम्बार होगोन आङो। मा नाम्बार? नाम्बारा 8099 ओमफ्राय 0222241। खबर हरनांगौ बे नाम्बारनि गेजेरजों? बे नाम्बारनि गेजेरजों खबर हर। बिहामजोआ बृहस्पतिबार 5टा बाजारनिफ्राय गोमादो। बेनिखायनो सोरबा जुदि मोनोब्ला बेखौ हमनानै जेनेबा खोथा हरबानो जाबाय। जेनेबा गथ' आरो बे बिमाखौबो आंनि बुंनांगौ बेखिनियानो। मा मुं बिहामजोना? पुर्णिमा रामसियारि। गथ'आ खै बोसोरसोनि? 2.5 बोसोरानो जाबाय। बेखौ लानानै खारदों? बेखौ लाना खारदों। दा नोंथाङा लानानै सोरजोंबा खारफालांनो सानो ना बहाबा आलासि जाना दंहैयो सानो? आंनि साननायाव बि आलासि जानानै गैया। जों नागिरबाय, बिनि न'खरावबो थांबाय आरो बिदा फंबायफोराबो बेयाव फैबाय। जेनेबा जों नागिरना मोनाखै, बेनिखायनो जों सन्देह खालामदों आरो बधय सोरदोंबा खारनो हागौ आरो। एसे एनैफोर दावराव दावसि जादोंमोन नामा? दावराव जेबो गैया। दावरावा जों जेबो गैया। जोङो बिदिनो रावबो गैया। फिसाला सासेल' बिहामजो आरो फिसौ आरो आंनि बिसि दङ। जोंहा जेबो माबा गैया। जोंहा बेबायदि नांलाय खमलायनि जेबो माबा गैया। जों बिदिनो मिलि जुलि सोलियो। फिसायाबो थाङो बेलेगाव खामानि मावनो, आंबो बेबसाय खालामो, ना बेफार खालामो आरो फिसायाबो कम्पानियाव थांदोंमोन। ओमफ्राय फैनानै बियो बे माबा दानफायदोंमोन आरो बयलार दानफायदोंमोन। बेलेगाव थांनो हाया होननानै बे बिजिनि थाखायनो, बिहामजोनि थाखायनो फिसायाबो फैफिननायखौ लुगैयो। गथ'खौबो बिमाखौबो जेन हमनानै जोंहा फिसाया
कन्टेक्ट नाम्बार होखादो बे नाम्बारनि हिसाबै माबा खालामहरबानो जाबाय सोरबा मोनोबा आरोना एजारफोर होबोदों नामा एजाराथ' बिदि होनाय जायाखै जेनेबा आं मैया थांदोंमोन एजार होननानै माने कर्टआव माबा दङनो बिसा बेनिफ्राय सासे मानसि माबाना लांदो पुलिसा आइसिया बेनि थाखाय आंनि नामबो मोनासै रायज्लायनो मोनाखिसै दा होननाय बेनिफ्राय दा होनदों आरो गाबोन फुङाव फै ओरै होननानै बुंदों आरो बेनिखायनो एजार दिनै होनायनि माबा